खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय स्रायनो नोंथांमोनखो आङो मियानो तारमाने जोंहानि आइ बाबानि न'आव फैदों ओमफ्राय आङो मिया मोना फैदो आंनि फिसालाखौ लानानै ओमफ्राय नै आब'लाहाबो दासो फैदों आरो दहाय आङो हाथायाव थांदोंमोन ओमफ्राय फुङावनो थांनो सानदोंमोन आरो आङो न'आव आब'मोना फैनायखाय थाङासै आङो नै आंनिया फिसाजोआ ओमफ्राय फिसालाया नै गेलेगासिनो दाउ हमगासिनो दा अमा बेदरजों ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा जोंहानि दसे थानानै आनैनि फिसाजोलानाव बेरायनो थांसै आरो माबायावनो न' खाथियावनो हाबा जादों आरो इसानाव बेरायनो थांसै थास' बिबार खानो थांनो नायदों जोङो आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा नायबानो जाबाय बयबो नै आनैनि फिसाजो आगैमोननाव थाबायनो फैबाय ओमफ्राय मानसिया मोदोम हामाना इनिखायनो साहा ता फुदुंनो होआसै गयखौ जानानै एसे रायलायबाय थादोंमोन आरो ओमफ्राय जोङो थास' बिबार खानो होननानै थांनाया थास' बिबारखौनो खायासैनो फाथै केरेलाखौसो खाना लाबोबाय ओमफ्राय न'आव थांनोबो सम जाबाय नालाय वाटारमेलन दहाय लाबोदोंमोन बेखौ जानोसै लोगोफोर नोंसोरो जानानै मोजां मोनो ना मोना आं हले जानानै मोजां मोनो आंनि आमा फना फिसालायाबो मार गोथाव मोनो जानानै बि जाग्राखायनोथ' लाबोयो आङो नुब्लानो हाथायफोराव सक बाजारफोराव नुबानो लाबोयो आङो आंना फिसालाया मोजां मोनसोयो जायो ओमफ्राय गोथावथार लोगोफोर आंहा न'आव थांनो ओंखारबाय मोनाबायबो बोथोरा थान्दा जादों दा आराम थांबाय थासिगोन माबा आब'नि फिसालाखौ लांफानोसै आरो थांनो ओंखारनायनि साहा लोंखांबाय थांसै नै फिसालाखौ लाना थांसै नों थांगोन ना थाङा आब'दो थादो दे थांसै आयौ तामुलपुर मटंगा सक जोंनि सका बेनो मटंगा सका